बियो मोनसे डायरी फार्म जाय डायरी फार्माव सासे आइजोआ गावनि नाजानायजों बे डायरी फार्मखौ दासिम सालायगासिनो दं आरो जाय डायरी फार्मनिफ्राय बिथाङा सानसेयावहाय 100नि गाहायाव गाइखेर फाननो हानाय राहाखौ दिहुनना लानो हादों। बे डायरी फार्मनि मुङा जाहैबाय बासन्ती डायरी फार्म। बियो अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव हालामनि 2 नं टटलापारा गामियाव। नायनोजों बे डायरी फार्मनि बिगोमा बिथाङा मा बुंखो? दा बेयाव गासै 10टा दङ, 10टा गाय मोसौआ आरो फिसाजों लाबजों 13टा दं गासै। दा बेयाव आंनि जिथु फार्म बे नामाबो बासन्ती डायरी फार्म होननानै बासन्ती डायरी फार्म। दा बेयाव जोङो गिबियावनो नैबे मोसौ मासेखौ जों लाबोदोंमोन, फुटि बे डिसि आरो बर्नंकर होनना बुङो, क्रस बर्नंकर, हुनालि गायबो होनना बुङो। दा बेजों लोगोसे दा बेयाव मा दङ, साहेबाल होननाय जात दङ, बेनिफ्राय फिजन दङ, बेनिफ्राय फिजननिनो मोनसे सिन्द्रि होनना बुङो आरो सिन्द्रि, फिजननि जातनि सिन्द्रि मोनसे बिदि दङ आरो। दा माबेसे दङ? दा गासै बेयाव 10टा दङ, 10टा गासै 10टा। गिबियावनो माबेसे लाबोदोंमोन? गिबियाव आङो नैबे मासेखौ लाना फैदोंमोन, बै जोंनि बर्नंकर, बेनिफ्राय हुनालि गायबो होनना बुङो। फार्स्ट बेनो आरो आंनि टार्निं पइन्टआ बे बासन्ती डायरी फार्म बानायनायनि। दासिम नोंथांनि जिथु जार्सि, बे जार्सिनिफ्राय माफायावहाय लिटार बेसे होनायखौ नोंथाङा मोनदों? दाथ' जोङो फार्स्ट हिसाबै जिखिनि मादोंमोन जों बर्नंकरनिफ्राय लाबोनानै दा जों उन्नत जातआव लाबोबाय, फिजनाव लाबोबाय। दा फिजन लाना फैनायनिफ्राय दा आंनियाव मासेया 20 लिटार 21 लिटार आं मोननो हादों आरो दासिम आं मोननो हादों। दा बेजों लोगोसे माने गासैबो मोसौआ गाइखेरखौ समान होआ, खायफा एसे खम होयो, खायफा एसे बांद्राय बारा होयो बिदि आरो जाबाय थायो। माने मासेनि उनाव मासे बिदि मोसौ फिसा जायो, बिनिफ्राय लोगोसे गाइखेर जों मोनो। सानसेयाव आङो माने 50-60 लिटारसो होयो आरो सानसेयाव, बे फुंनि आरो बेलासिनि बिदि। लिटाराव जोङो 50 थाखायै होयो हलसेल रेटआव बिदि। बेबायदिनो माखासे जोंनि लाइमोनफोरा गोग्लैसोनानै दङ, खामानि मोनै बेबायदि बेलायावहाय माखासे आनएमप्लय लाइमोनफोरखौ नोंथाङा मा होननानै साजेसन होगोन? दाथ' आं बे बेलायाव आङो गावखौनो दुखु फोरमायनांगोन, जायनि थाखाय आं खाथियावनो गामि खाथियाव माखासे बेकार मानसिफोर दङ। आंनि जिखिनि खामानि मावनाय मोसौनि डायरी फार्मनि बेखौ बिथांमोना जाहाथे नुनानै जुदि सोलोंथों होननानै आङो जास्ट माने आं माखौ फार्मखौ बानायदोंमोन आरो। दा बेजों लोगोसे आं सानदों माने जोंनि उथिफुनाय बेकार मानसिफोरा, गथ'फोरा जाहाथे बे मोसौ फिसिनायनिजों लोगोसेनो जाहाथे गावनि न'खर दानाय, न'खर बेंनो हानाय बिदि हिसाबै माने गोबां माने बिथांमोनाबो जाहाथे नाजायो आं बेखौ खावलायदों। नाथाय बिथांमोना आं दिनैसिम नुदों कुनु सासे मानसि फैनानै माने सोलोंनोबो नाजायाखै बा सोंफेरफैयाखैबो। आं खावलायदों बिथांमोना जाहाथे बेफोरबायदिनो जोंनि जिउ राहा खुंनायाव आरो न'खर दानायाव हेफाजाब होनो हागोन आरो जोंथ' जथेस्थ' जों मोननो हायो, रां मोननो हादों। आं बेखौ माने खावलायो उथिफुनाय गथ'फोरखौ जाहाथे बिदि सोलोंनाया मोजां आरो।